बाथ्राया मा? अह गोबां मानसियानो बुंदों जोंनावबो एसे खामानि माव होननानै बिनिखायनो आं बयनावबो एसे मावनानै फैबाय आरो। अब्ला बाथ्राया आंजों बेबायदिसो नों समनि अफार खामानि मावो। नों गावनि देहाखौ एसे सामलायनो नाजा। नों गासैनिबो थाखाय जोबोर सानो। नों जुदि माबा मोनसे जायोब्ला आं हारसिं मा खालामनो? हे गसाइ, जोंखौ एसे नायहर। जाबाय नों गाबोननिफ्राय खामानि मावनाया बन्दसै। मा? खामानि मावनाया बन्द? अब्ला सोमदोन लखननि फरायनायाबो बन्द, लाइमोननि हाबानि खोथा साननायाबो बन्द। बिटिसिनि सौफैनाय फैलाव बसुमतारिनि प्रजेक्टआ सार नै। आरे समा गोबां जाबाय माथो। दा थांदो नोंसोर, आं थांग्रोनोसै। जागोन सार। आदा राजा, न'आव थांला नामा? अ टाइमाबो 10 बाजिथारबाय माथो। फै आदा थांसै। जागोन। नै नोंनि ब्लाउसआ लादो। नै राङा। खुलुमबाय। साबित्रि, बेफोरखौ मा खालामनो सानदों? आंखौ ओनसोलनि मानसिफ्रा बुंबाय थायो आंनिखौबो सु होननानै। बेनिखायनो आंबो आरो ओरैनो थास्लायस्लाय सुना हरबाय आरो। माथो जाखो? आंनि सनमान एबा देहाखौ नायनानै गावखौनो दुखु होनो सानदों नामा? बिदिब्ला सोरनिथो हिनजाव आंलाय? आस्सा मानगोनां बिसि, आं थासान्दियाव बे खामानिखौ मावनो सोर हुकुम होनाय? मानो? बे न'आ नोंनिल' खावलायनायाव सोलियो नामा? नाथाय नों बे न'नि सान हर खामानि मावनानै खस्थ' खालामो। नोंहाल' बे न'नि सोमोन्दै साननांगौ दं नामा? आंहालाय गैया? आंलाय खामायनो हाया नामा? बाथ्राया बिदि नङा। नाथाय जेबो गैया। आं जाखौ मावनानै मोजां मोनदों बेखौसो मावदों। जाबाय नों जा खालामो खालामदो। नै खोनासंलाय, सोमदोननि लाइजाम फैदोंमोन। अ मा? माबा फर्म फिलापनि 10,000 रां नांगौनो। दा बहानिफ्राय मोनगोन? गाराया जायोब्लाथ' माबा मोनसे डाक्टारनि उफायखौथ' खालामखानांसिगोन। फैसालि, लखन फंबायजों आंजों बेयावनो बर्डिं थायो। दे होमबा थांदो दे। जागोन दे, गाबोन लोगो बाय। मोनसै। बाय। आं नुगासिनो दङ फरायनायखौ गारनानै गुबुनाव गोसो होबाय थानायखौ। मा बेयो नोंनि लेखायाव लिरनाय दं नामा? बेयो थेमालि खालामनाय बाथ्रा नङा आदा। नों मोजाङैनो मिथिखायो आदा आरो बाजैया एसेबां खस्थ' खालामनानै जोंखौ बर्डिंआव फरायनो थिनहरदों। बिसोरहा जोंनि सायाव एसेबां फोथायनाय दं आरो नों बै फोथायनायखौ ओरैनो बेकाराव थांहोनाङा। नङा लखन, आं बेबायदि खामानि मावा जायनि थाखाय आदा आरो बाजैनि खस्थ' खालामनाया ओरैनो बेकाराव थाङा। आरो आंथ' फरायगासिनो दं। लखन, आंनि मोजां मोननाय गोसोथोनाया थाबाय थागोन, नाथाय आंनि फरायनाय समाव फैया आरो फैनायबो नङा। सोमदोन आदा,
गोसोथोनाय आरो मोजां मोननाय जिनिसा रावखौबो सिनाया आरो बै रां रुफा गोनां न'खरनि सिख्लाखौ गोसोथोनाया गावनि गोसोखौ फाग्ला खालामनायनिसो समान। नङा लखन, फैसालिया बेबायदि सिख्ला नङा। बे आंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो। करोड़ों में दोस्त का, लॉन्ड्री में कपड़ा का और प्यार में छोकरी का कोई भरोसा नहीं। नाय थानानै नाय, नोंथ' बुजिनो गोरोंखा। अल द बेस्ट। आरो नाय, बे नोंनि गोदान मोजां मोननाय गोसोथोनायनि थाखाय आंनि बिनानावनि मान बावनायखौ दा बावगार। गाबोन बैसागोनि 1 अक्ट', बे सानखालि बिनानाव लाइमोना जोंखौ मान बावगोन। बेयाव जों थांनांगोन, बेखौ गोसोआव लाखि। नायबा नायबाय थाथावथाव, मासे मोजां नोंनि महरा। हाय, पहले मजनू था, अब लाला बेगम डर रहा है। फाग्लि माखौ नायबाय थाखो? आयौ फाग्लि, नोंलाय मालाथो फैनाय? दासो सफैदों आङो। आयौ फाग्लिया बेसेबांबा बोसोरनि सिगाङावनो फैदों, नाथाय आं जाथारै खान्दानावनो हाबा जाफैबायहाय। आरे फाग्लि, नों मारै दं? आं थिगैनोथ' दङ, नाथाय नों माब्लानिफ्राय मोजां मोननायाव सिरि सिरि आगान होखो खिथाया मुङानो। फाग्लि, आरे नोंबोथ' सिरि सिरि हाबा जाखोमाबाय, आंखौबो लिंहराखै? बे हाबाया जोबोर हाखु दाखु जानाय जादोंहाय, नाथाय नों आंखौ दुखु मोननाङा। आं नोंनि थाखाय मेथाइ लाबोखादोंना। जागोन, आं निमाहा होबाय। आच्छा, दा बुंलाय, नोंनि हिर'आ माबायदि? आंनि हिर'आ गोसो बायदि, आं जेरै सानदों बेबायदिखौनो मोनदों आं जि सानो आरो आं जि बुङो बेखौनो मावो बियो। जेरै जिराय होनोबा जिरायो, गसंनो थिनोब्ला गसङो। अब्ला नों बेखौ आथिं सिङावसो दोनो? औ, नङाब्ला जाबायदि नागिरो। मुंखौ मिथिगौ नोङो बेनिखौ? मा मुं बेनि मुङा? आलु। ओइ बाजै, दंना बाजै? ए आलु, फै फै। नै बाजै फैसायाला। जोंनि थाखायनो एसेबां खस्थ' खालामो नोङो आलु। जेबो नङालै बाजै, नै बेफोराव बबेबा जिनाय बबेबा सिलानि जिनाय दं, बेखौ मोजाङै नायनानै सुथे। आरो बाजै, नै बेखौ हिनजाव हरफादों मा हरदों नायाखैनो आं। मा बेलाय? जानो ब्लाउस ना मा होनदों बाजै? नै आयु लाम्बासि, मा हरदों सालासो जाम्बियालाय, जाबायलाय। जादोंथाय। सोरनि बेलाय? बेयो आंनि हिनजावनि, मैथास्रिनि। सिलानि जिदों मोदायनाय। जागोन। आलु, नों मैथास्रिखौ जोबोद अनोना? बाथ्राया बेबायदि नङालै बाजै। हिनजावखौथ' बयबो अनखानांगोन ना, निजेनि हिनजाव। आं फाग्लाबाबोथ' हिनजावखौ अननांगोन ना। आं जाहोबालाय सोर जाहोनो आंनि हिनजावखौलाय? अनो आं अननायालाय। नोंबो दे आरो आलु। बाजै, मोजाङैल' सुना दोनदो, थांसै आं। दे जागोन दे, सुनानै दोनगोन आं। मा जाखो आलु? इसेबां हाखु दाखु थांनो नागिरदों जे? टाइमनि बेसेनखौ मिथिनांगौब्रा, बुजियो आङो। गोबाव जाफैबायना आं फैनाया। थांसै, थालायदो नोंसा। मानो बाजै मैथास्रिनि रेड सिगनेल फैनायखाय खमफैबाय नामाब्रा नोंलाय? आलुआ गिनायाव गैया हिनजावखौ। सोर गिना? आंखौसो उल्था गियो हिनजावा।
आंनि मेगनखौ नुब्लानो गोजांस्रिउ जाखायो आंनि रावखौ खोनाब्लानो थोर थोर जाखायो जाय मोसाखौ जेरै फिसा फिसा जुनारफोरा नुना गिना खारो आंनि हिनजावबो बेबायदिनो गिनानै थानांगौ आंखौ नुब्लानो मा जाखो लखन गिबाय नामा जेबो जायाखै नाथाय मोजांबो जायाखै गावनि हिनजावखौ बेबायदि सिगिना दोननाया बेखौल' आं सानसे सान न'आव गसंनानै थानो थिनब्लाबो थानांगोनानो बियो ओइ फंबायमोन फन फैदोलाय सासे मानसिनि र' आं फैफिनगोन दै रायलायग्रोनि र' गाज्रि मोननो हायोना मानो फानि एथ' गोबाव फन दिखांनाया सोरनो मानो फिसाजों रायलायबाय थाया नोंलाय एथ' गिदिर न' आं हारसिं थानो हायो नामा थांसै सना थांनोसै थांगौ जल्दि फै न'आव दोन फना साला मैथासि बिफानि बिदि साला फन खालामबाय थायो लाजिया नों फन खालामबाय थानो लाजियाखै नों बेसेबां बुजायो माथो मोदोम गंसे जायगायानो गैला बुजा नोंनिया सामफ्रामबो बेसेबां बुबावनो आंलाय नोंखौलाय फाग्लि मैथास्रि दोन फना दोन सामफ्रामबो फन दसे गैयाबानो फन साला बुरबक हुवा गैयाबा जाया नामा नङा दोनथ' साला बुरबक खामानियाव दं आङो फैबाय बाजै मैथास्रि ना साला सामफ्रामबो होख्रायजाबाय थायो आं हनै मैथासो बाजिबोसै आथिङा मा मानलाबाय थालाय नालाय हाट आंखौ गिदिं सानद' गिया दा थांना मोनहैगोनसो आंजों थादोलाय आंहा रायलायबाय थानो सम गैया दा थांनानै लेवारनि खुगायाव संख्रि होनाय बायदि जाहैगोन बियो बुजिबायना सोमदोना दा मा दे आं थांगासिनो सार एकाउन्टेन्टनि फाइलखौ लाना फैबाय आं नै दे बेयावनो दोन सार नोंनि सिगाङाव माबा मोनसे बुंनो सानदोंमोन अह गोख्रै बुं मा बुंनो गोख्रै बुं सार आंनो एसे रां नांगौमोन खालि फैसा ओरैहाय आंनि फिसाजोआ अर खामजानानै मा दानानै दङ आरो नों फैसानिसो खोथा बुंनो फैबावदों खोनासं राजा एबारनिफ्राय नों आंनाव बेबायदि फैसा बिबाय थायोब्ला आं नोंखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जागोन मा खोथा एसेबां सिन्थायाव थानाय नुदों नोंखौ नोंथ' मिथिखायो सावोथ्रि गथ'फ्रा संफोर थांफिननांगौ नाथाय बिसिनि फिसा दाबो जगार जायाखै हर सान नागिरगासिनो आं जोबोद सोमोनांथाव बुहुमाबो हा सोरनावबा लानानै फैबानो जायोना बेलाय संसारनि नेमखा नांगौ समाव गोलैनानै थानाय न'खराबो सहाय मोनगोन नैबेखौ लानानै बन्दकआव दोनथ'नानैब्लाबो फैसाखौ लानानै फैथारदो बियो मा बेथ' नोंनि हाबानि सिनसो नङा सावित्रि बे जानो हाया आंनि फिसायनि सिना आंनि फिसायनि खामानियाव हेफाजाबनि थाखाय नङाब्ला मानोथो नांगौ बेखौ सोरनावलाय खामानि होनो नाथाय बेजोंथ' सोरबा सासेखौल'सो फरायहोनो हागोन ना सोमदोनखौ ना लखनखौ नै ओरै खालामसै औ सोमदोनखौ हगार हरला लखनखौनो फरायनायाव मोजाङै आवगायहोनोसै जाहाथे बे गथ'नि गोसोआव जेबो दुखु मोना जायनि थाखाय आदाखौ फरायहोनानै आंखौ फरायहोआखै
ओइ ओइ क्या बेलायछ इदु আজি পৰা কামত নাহিবি যা बहानि नों बाबु आइ आफा गैना गैया आं आयाबो गैयालै आं मावरियासो दिनैनिफ्राय नों आंखौनो गावनि बिदा असे बायदि सानना लादो दे थौ जानानै थ'दो नों जेबो जिंगासि नाङा लखन थाबैनो हामगोन নাই নাই ঠিক হৈ যাব ঠিক হ'ব ভাল হৈ যাব একো চিন্তা কৰিব নালাগে এইটো 2 চামুচকে 3 বাৰ খাব দেই খোৱাৰ আগত আৰু এইটো 2 চামুচকে 3 বাৰ খোৱাৰ পাছত খাব আৰু আল্ট্ৰাসাউণ্ড এটা কৰিব লাগিব लाइमोन नैबेखौ दोनैलाय जागोन बाजै মই এতিয়া আহোঁ ভাল হ'ব চিন্তা কৰিব নালাগে দেই অ ডক্টৰ সাহেব এইটো অলপ পেটৰ বিষ আছে আল্ট্ৰাসাউণ্ড এটা কৰিব লাগিব বাকি চিন্তা কৰিব নালাগে ঔষধ দি দিছো ভাল হৈ যাব একো চিন্তা কৰিব নালাগে नायलाय लखननि उदैया जोबोद गोब्राबैनो साथारदोंनो माबा एक्सट्रासो खालामनांगोननो बारा साथारदोंनो माबा एक्सट्रासो खालामनांगोननो मा जादों फंबाय फंबाय जोबोद साथारनाय मोनदों नामा नों जेबो जिंगासि नाङा लखन थाबैनो हामगोन नङा आदा आं थांनो हानाय नङा जोबोद गोब्राबै सादों उदैया सोमदोन आदाखौल' थिनहरदो हस्टेलाव नङा फंबाय लखन आं नोंखौ गारना हारसिं थांनो हानाय नङा नङा सोमदोन आदा नों मा बाथ्रा बुंदों बेसेबा दिननिफ्रायनो आदा आरो बाजैया खस्थ' खालामनानै जोंखौ फोरोंबोगासिनो दङ आरो नों बै आदा बाजैखौ सानालासिनो आंखौसो सिन्था खालामदों नाथाय लखन जेबो नाथाय नङा सोमदोन आदा नों आंनि समाय नों थांथारनांगोन हामबायसै दे नों सानफ्रोमबो सानहर बहा थांबाय थायो नुवाखै जे बेखौ उनाव बुंसिगोन सिगाङावनो नों मेगनखौ बिसिबलाय हामानो बुङोब्ला खालामा मानो सोंबायसो थायो दे होमब्लालाय मिसिबथारनोसै आं आरो आखाया गोजौ थिखोलाय एसेबां रां बबेनिफ्राय मोनखो नोङो माने आं बाजै साख्रि मावबाय साख्रि औ बाजै आं सानदोंमोन आंनि गिबियाव मोनजेननाय रांखौ नोंनोनो होग्रोनो होननानै मानोना नोंनि सनानि आसानखौ होफिननो होननानै लखन नों सोमदोननि थाखाय एसेबां मोजां खामानि मावबाय बाजै सोमदोन आदाया बे न'नि गिबि मोन्थाय दङ इसोरनि अननायाव बियो जोबोद गोजौआव आवगायलांथों आंथ' मावरियासो नोंसोर आंखौ न'आव लाबोदों गावनि गामा जानाय बिमानि गथ'खौ जायगा होदों बास इसोरनिसिम बेनो आरज नोंखौ आरो आदाखौ थैजासिम सिबिलांबाय थागोन लखन आं मिथिगौ आदा
नों आंखौ दुखु मोनदों। नङा लखन, आंनि सिन्थाया आं गावखौनो दुखु मोनदों। आंनि थाखायनो नों गावनि फरायनायखौ गारनानै साख्रि मावनो गोनां जादों। आंनि थाखायनो नों बे न'नि माइनावनि सनाखौ फाननो गोनां जादों। आदा, नङा लखन, आंनि सिमाङावल' सानबाय थादों। आरो नोंसिनि थाखायबो सिमाङावल' दं। नोंसिनो होनो थाखायथ' आंहा सिमांनि अनगायै मा दंबावो? आदा, नोंनि सिमाङानोथ' जोंखौ साहारा होदों। आरो दाथ' नोंनि सिमांनि साननाया जाफुंनो नागिरगासिनो दं। आं आरज गाबो आदा, सोमदोन आदाया मोजां नम्बर लानानै पास जायो। सोमदोन, आं गासैबो कलेज मोखाङावनो नोंखौ नागिरदोंमोन आरो नों बावसो दङ। बुंलाय, मा जाखो? नों फार्स्ट क्लासाव पास जाबाय। नंगौ? औ, नैबे पेपाराव नायलाय। से मिनिट, बे पेपाराथ' आंनावबो दं, नाथाय अबे पेजाव? नै बियो। बोरो ए आं पास जाबाय। हगार थौलाय, आं नोंखौ आइजों लोगो हमहैनो। आयै, माइ नैबे सोमदोन गासिबो इउनिभारसिटियाव पास खालामदों। खुलुमो मादै। जागोन फिसा, जय जाथो। बे आंनि फरायनाय आदा बाजैनि खस्थ' खालामनायसो। आं बिसोरनि आदा बाजैमोननि आशीर्बाद लानो थांनि। नै फिसा, साहा लोंलां। नांला मादै, आदा बाजैया नेगासिनो दं जानांगौ। सोमदोन, मोजाङै मोजां थां आरो थाबनो फैफिन। जागोन दे। बाय। बाय। आइ, नों माबायदि नुदों सोमदोनखौ? जोबोर मोजां गथ'आ। साबास सोमदोन फंबाय। हे सर, आं बुंखादोंमोन ना? नुदों आंनि फंबाया माबायदि पास जादों? आं बुंदों नों गोबां मेथाइ लाबोनानै रायजोफोरनो जाहोजोबथार। जागोन दे। औ, नुदों जोंनि सोमदोन फंबाया फार्स्ट क्लास पास जाबाय। कंग्रेचुलेसन आदा, आंबो बेखौनो हास्थायदोंमोन। दा जोबोद गिदिर अफिसार जासिगोन आरो दा नोंबो मेसिन सुनो गोनां गैला। आरे आदा, मा मेसिन? बाजैया दायो खामानि मावनो गोनांथि गैलाथ'। नंगौ? मानोना बयनिख्रुइबो सिगां सोमदोन आदाखौ हाबाग्रोनांगौ। जोबोद खुसियै रंजानांगौ, खननांगौ आरो मोसानांगौ। ना मा होनो लायमोन? राइट। आदाया खोमाखौ ओरै हरलाय, आं माबा मोनसे बुंनि, नों खोनासंलाय। नोंनि लाभ स्ट'रिया आवगायदोंना आवगायाखै? नोंखौ साला बहा खारनो नागिरदों नों? बहा खारनो नागिरदों? नोंखौ साला होथारगोन आं। मादै, नों बेयाव? मानो, आं फैनामोन नङा, फैनांगौ। फै मादै। मादै, बियो आदा बाजै आरो लखन आरो आदा बाजै बियो। खुलुमबाय, आं फैसालि बिमा। फैसालि? औ आदा, फैसालि आरो सोमदोन आदाजों गंसे कलेजावनो फरायो। आच्छा, फै सिङावनो जिरायहैनि। फै, सिङाव फै। बुंलाय, बोरै बोरै सौफैलायनाय जाखो? सोमदोना नोंसोरखौ जोबोर बाख्नायबाय थायो।
नोंसोरो सोमदोनखौ एसेबांबा खस्थ'यै फोरोंदो। बेथ' जोंनि मावखानांगौ हाबाखा। जोबोर रां खरसा खालामदो जानांगौ सोमदोननि थाखाय। जानायखौ दोनथ'नानैब्लाबो जोबोद खस्थ'यै फरायहोदों जों बेखौ। नाथाय नों बेफोरखौ मानो सोंदों? आंहा जोबोर गिदिर बांग्ला न' दङ। रां रुफा जोबोद दं। इसोरनि अननायाव आंहा सासेल' फिसा हिन्जाव दं। जोबोर खाफालै आं बिखौ फेदेरदो। बियो सोमदोनखौ जोबोर मोजां मोनो। नाथाय नोंसोरो गाज्रि मोनाब्ला आं सोमदोननो गासिबो खामानिखौनो हगारजोबनानै होनो सानदों। अ बिदिब्ला नों सोमदोनखौ बायनो सानदों? नङा, आं सानो सोमदोना राजा बायदि सोलिनो हागोन। नाय, बिहाव बिखुनजोनि दोन दौलतखौ लानानै जोंनि न'आव सोलिनाय नङा। जाय सोमदोनखौ जोङो मोजां सोलोंथाइ होदों, बेयाव जों सोमदोनखौ मोजां आखल आखुबो फोरोंदों। नों सोमदोनखौ लानानै फेदेरनो गोनां मा गोनांथि दं? जोंनोथ' दंना। गाज्रि मोननाङा। आं जायखौ बुंदों आं गावनि फिसानि मोजांनि थाखायसो बुंदों। सोरथो साननो गावनि फिसाखौ सुखुआव दाथा होननानै। फिसाजोनि सुखु गोजोना धोन दौलतावल' थाया, गावनि फिसायनि न'आवसो थायो। जों गोरिबब्लाबो जोंनि न'खराव सुखु दं, जों बेखौ लुबैयो। नोङो जोंनि न'खरनि हालोदखौ नुखादों। अब्लाबो नों फिसाजोनि थाखाय साननायाव राजि दंब्ला बे सोमोन्दोखौ जोंहाबो राजि दङ। नाथाय आं बे सोमोन्दोआव राजि गैया। नों बेफोरखौ मा बुंदों सोमदोन? बाजै, आं थिगखौनो बुंदों। मादै, नों जोंनाव फैनानै बेफोरबायदि लाजि फोनांगोन होननानै आं सानाखैमोन। नों सानदों नामा नोंनि धन दौलत रां रुफाखौ लानानै आं गावनि इसोर बायदि बिदा बिबाजैखौ नागारना थांगोन होननानै? आरो आंनि थैयाव बिसोरनि मोनफा मोनफा महर दं। आं गावनि गोसोथोनायखौ गारनो हागोन, नाथाय आंनि इसोर बायदि बिदा बिबाजैखौ नागारनानै थांनो हानाय नङा। अन्नानै मादै, नों बिनिफ्राय ओंखारलांदो। साबायखर फिसा, नों एमएखौ पास जाबाय। आंनि खामानियावबो पास जागोन। आं बुजिनानै मोनबाय। जाय न'खराव बिमा गंगानि रुप दं, बे न'खराव आंनि फिसा हिन्जावा दुखु जानाय नङा। बे सोमोन्दोखौ आं राजि जाबाय। खुलुमबाय। बिदिब्ला आं थांनोसै। सोमदोन, एसे आग बारायबा जागोन आदा। हे इसोर, एसेबां गिदिर न'खरनि हिन्जाव लाबोनो नागिरदों। दा हौवानि खोथाखौ बोरै साननो? गोजौनिफ्रायबो नों आरज गाबनानै आंनि न' बन्द होनो नागिरनायखौबो आथिं आखाइ हमथानानै दोनजोब्बाय। नङाब्लाथ' आं न' बन्द होनानैब्लाबोथ' बेवाइनि थाखाय सना रुफा बायनानै लाबोनो हायोमोन ना, आरो हाबाखौ गिदिर खालामनो हागौमोन। दा नोंसो? जोबोद खैफोद जानानै फैदों माहाजोन बाबु। दा नोंसोर आंखौ मदद खालामनो हागोन। आरे साबुत्रि, फैसा बहा फैसा दं आंनावलाय? फैसानि बेसेबां हाहाकार जादों? नों सानदों नामा माहाजोन बाबु 100 रांजों जागोन होननानै? खमसे खम 1 लाख रां नांगौ माहाजोन बाबु। हा? मा बाथ्रा बुंदों नों? आरे नोंनि खोथाखौ खोनानानै आंनि गोसोआनो बोरैबासो मोनबाय। रांनि सोलाय आं न'खौनो बन्द'आव दोनगोन। जाय बाथ्राखौ आं बुंनो सानदोंमोन बेखौ नोंनो सिगाङाव बुंग्रोबाय। न'नि फाथा लाबोदों? औ, लाबोदों। नै राङाबो दंखायो। नै उकिल साहाबो फैबाय माथो। औ। नै राङा नै। माखासे रांखौ दा आं न'आव हैगासिनो दं। सहि होनानैल' गालांदो, जों उकिल साहाबजों आंजों लिरना दोनसै। आं थांनोसै माहाजोन बाबु। दे। जै धन कुबेर। नोंबो बे समाव फैयो। आं नोंनाव माब्लाबा सोंफेरदों। नोंनि बोसोन बादियैनो न'खौ बन्द'आव दोननानै आं नैबेखौ लानानै फैबाय।
आरो नों एसेबां लाजिदों जे जों सानैजों दिनैसो लोगो मोनजेनदों। नोंनि आंनि गिबि हर बियो, नाथाय जों सानैजोंथ' मोजाङै मिथिलायखायोना। सोमोनांथाव, हाबाया जों सानैनिबो जादों। आं हारसिंथ' नङा। आंल' बुंबाय थानोसै नामा? नों जेबो बुंला। हाबानि सिगाङावथ' नोंनि रावा जोबोद गोदैथारमोन, नाथाय दा मा जाखो? ओइ मेडाम। आदा आरे नों बेयाव? आदा आंनिबा बाजैया बबिसो। आरे नों बेयाव मा खालामदों? बाजै आदाया हरसे थारला बुंबाय थागोन। होमब्लालाय आं नोंनि जोमग्राखौ बोखारना होनि दे। हाउ स्वीट। गुड नाइट आदा। गुड नाइट। जोबोद दुस्त बियो। ओइ मा जाखो? आं बिनि जोमग्रा बोखारनायखौ एसेबो मोजां मोनाखै। थानो होना, गथ'सो बियो। आरो बे नोंनि जोमग्राया? जायखियानो जाया मानो आं बिनि जोमग्रा बोखारनायखौ एसेबो मोजां मोनाखै। फैसालि, रागा जोंनो आना। दिनै जों सानैनि गिबि हर, बे समनि हराव बिदि रागा जोंनो हामा। होमबालाय माथो खालामनांगौ? पियास। मा जाखोलै? लटारियावसो नांखोना मा जाखोलै? मा जाखोलै फंबाय बिहा? जेबो जायाखै। आं दखानाव जाबाय थानायाव ओरैबायदि जाबाय जायैनो उदैया दुख्रांबाय। बेखायनो जों लानानै फैबाय। अह बिदिब्ला बोराया थैयाखै। बे बोराया जोबोद खाथ्रालै। आं मोजाङैनो मिथिगौ बे जालाबायनानै थैग्रा मानसि नङा। आरे मानसि महरै जोनोम लादोंना नों? गावनि फिसाखौनो बेबायदि बुंनो थाब नांगोन नोङो। बादिनांनो जुदि बे बोराया दिनैनि गेजेराव थैयो, आं नोंनि न'आव थांनानै मारुति कार गंसे हैगोन। हाहा मा बुंदों मारुति कार? जागोनथ'। हाहा मारुति कार ना नों? थैमारब्लानो आंनो हैगोन ना नों? हैगोनलाय फंबाय, सिन्था खालामथारनाङा। जागोन दे। न'आव थांना हैगोन। हे सोर थैदोबा हामगौलै, सम्पति आंनि जाजोबथारगोन। ओइ मैथास्रि ओरै फै। मा जादों? मानो होसोख्रावलाबायदों? मा जादों? मा जाखो? आफानि उदैयालाय मानो दुलाबायखो? मैथास्रि, नों गासै ओनसोलावनो गासैनोबो मेथाइ राननानै हैजोबदो। मानोबा? खुसिनि। बे बोरायाथ' दिनै थैखासिगोन। बे बांला, हा हु, मटर गासिबो जोंनि जाखाजोबसिगोन। मैथास्रि, नों मा सानो मैथास्रि? बोरायाथ' दिनै थैखासिगोन। लावखागोन साला बे बोराया। मैथास्रि, बे साला बोरायाथ' दिनै थैखासिगोन। साला बेटा, नों आंखौ थैदों बायदि मोनदों नामा? हा? नों थैयाखै आफा। साला थैनो खुसि मोनदों। थैनो नों बायदि 100 जन बुथारनासो थैगोन आं साला, मोनथिबाय? ओइ बेटि, खुसि मोनदों? हरनाय नोंनि जि फालिया हरनाय। जि? मानो? नै आफा। सोरबा बुजियो आंनि एक्टिंखौ? थैनाय बायदि मोनदों साला बेटा। सानथाम ओंखाम संनांला, मोनथिबाय? आंनि सोलोखौ मा मोनथिनो नोंसोरो सैमाफोर? नों आंनि बांलाखौ लानो सानदों? गारिजों हौवा हिनजाव गिदिंनो सानदों? लाना थां, नै थरसे दंबावो। मोजाङै फ्रिजआव दोनै। सानथामसो ओंखाम संनाङा, मोनथिबाय? ओरै फै। ओइ बेटा, नों आंनि फिसा नङा जानो हागौ, आंथ' नोंनि बिफा। आरो नों आंनि न'नि मारुतिखौ मालायनो हरनो? आंनि जेबो मोन्थाय गैया नोंहा। आं मोनसे बाथ्रा बुंनि आफा, नों थारैनो आंनि बिफा नंमारगौना?
सोंनायनि फिननायखौ जुदि होनो गोसो गैयाब्ला नाङाबा नांलाया खाला खट्टा खाला केराला लाइमोन आंनो फुंनि जानाय लोंनाय खालामाखै नामा बाजै बे न'आव सिगां इसोरखौ खुलुमग्रोयो बेनि उनावसो जानाय लोंनाय फै बाजै नाङा नाङा लाइमोन हंगारलाय फैना बाजै हंगारना प्लिज लाइमोन खर'आनो साजोब्बाय आंना मा जादोंथाय खर' सानायनि मुलि जानो हाया नामा अ नोंहा गेलेनाय सोमोन्दों नामा नोंथ' मिथिखायो माथो आं फुङाव ओरैनो थाया होननानै बाजै आं नोंनि थाखाय स्पेशल साहा बानायनानै लाबोदों नों बिदि साहाखौ जिउआव मोनलोङाखै खोमा मा जाखो नोंसोरनि न'आव संख्रि गोबाब होना साहा लोंनो नामा अ नोंखौ आरो जंखायबावबायसो नोंसोर आंखौ मा सानदों बेबायदि आंजों जानाय नङाहाय आरो आंखौ बेबायदि खालामबावनांगौबा ओरैबायदि साजा होगोन आं जाबाय दे बेखौनो रागा जोङो नामा इसिबां आं बिनि जानानै निमाहा बियो नोंनाव बा जोबोद मोजां आइडिया बिनानावा दाय मावबा बिदाया निमाहा बियो दा जाबायथ' आं गुबुन साहा बिहरना होफिनसै नै टाइमा जाबाय माथो दा लेटसो जासिगोन थादो दे